हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बयखौबो गिबियावनो बरायना लाग्रोबावबाय। ओमफ्राय दायो बे भिडिअआ जागोन गसाइगाव थांनो नागिरदों आरो थारमाने बाजै गिदिरमोननावहाय आलासि जाहैनो नागिरदों आरो नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला। ओमफ्राय थारमाने गारि गाबनाय दावरावखाय आं सिगां खालामालासिनो ओमफ्राय भइसखौ आं रायलायनायखौ दाबिं खालामफिननांगौ जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय आं खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर, सहैजासे आंजों नायफालांबाय थादो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौहाय लोगोफोर थौदो, बिदिब्ला नायलांबाय थादो। Welcome to Gossaigaon town. जोंहा दा गसाइगाव मोनफैबाय लोगोफोर, ओमफ्राय नायलांबाय थाबोदो। दा बास स्टेन्ड खाथियाव दङ जोङो। बास स्टेन्डआनो दावरावथारलै निखोला सिरिखौनो बाइक गैयाथ'। जोंना गारि गाखोग्रा एरदेर फैबावबायसोलै। जिमि बोरै जाखो जिमिया? होनहरलाय आरो नै
बे अन्थाइखौनो जायो ना मायो जाखो बेलाय दाना बुद्धि जाबावनांगौ दाना निखोल आमा गैला साइथिया बोरै बोरै जालाय aduh baba nama ayah adi ट्रेन फैगासिनो दं थारमाने ओमफ्राय लामा ब्लक जानानै हनै गारिया दोननानै थाबायबोनांबायसो आरो ओमफ्राय न'आ मोनफैबायानो लोगोफोर हनै बेनो आरो हनै ट्रेन साइडथिं खाथियावनो न'आ ट्रेन नायनो नागिरदों जोंना निखोला बेखौनो नेगासिनो दं नायफैगासिनो दं आरो हनै लोगोफोरजों आलासि जाफैनाय न'आ बैनो र' ओमफ्राय जोंना आजाया थारमाने ट्रेन नायनो नागिरदों आरो नुफेराखै नालाय बेखौनो दसे देखायनानै थांसै हनै गारियाबो हरै थाबोनांबाय गेट बन्द नालाय ट्रेन फैगासिनो दं आरो गारिया आयौ हनै बाय बाय होनलाय गारिखौ गारिया नुबाय माबायदि गारि गोलावथारलै गारिया आयौ दाबो जोबा हनै गोलावथार गैला जोब्बाय बाय बाय होनो दे गारिखौ बाय बाय होनहरलाय गारिखौ गैला गारिया थांबाय गैलालै थांबाय गारिया थांबाय बैलाय गारि गोलावा आलासि जाफैग्रा थाबायनांबायसोलै जों खाथियावनो उन्दुयो हनै गारिया दासो फैगौ थाबायबोगासिनो थाबाय मा जादों निखोला बैरि न'आव हानांजोबबायलै गैला जाजाला लुगे लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय चेनेलाव गोदान लावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो
ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन आंखौहाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय थेंक इउ सो माच बयनिसिमबो